हाय गाइस खुलुमबाय आं नोंथांमोननो मोनसे भिडिअ लाना फैनो नागिरदों। दिनैनि भिडिअआ जाहैबाय मा होनो उदालगुरि टाउन खाथियावनो आरोखि भालुकमारि गामि। बे भालुकमारि गामिया माने गामिनि गिर्जाया 100 इयार्स जाबाय आरोखि। 100 इयार्स 100 बोसोर जाबाय बिथांमोननि गिर्जाया, माने बिसिनि गामिनि गिर्जाया। बेखौनो लोब्बा लाखिनानै जोङो लोगोजों आंजों जोंखौ इनभाइट खालामनायलाय जोङो दसे नुजाथि फैनो सानबाय बे गामिसिम। नंखायनो आङो नोंथांमोननो बे भिडिअखौ दसे नायलांगोन होननानै आं आसा खालामबाय। नोंथांमोनहा गोदानब्ला साबस्क्राइब खालामदो आरो लोगोसे लाइक खालामनानै होबानो जाबाय। आं बेखौनो आसा खालामनानै नोंथांमोननिफ्राय नै दा भिडिअखौ आङो देखायनो आं आखायाव लाबाय। गोजोन्थों। 100 इयार्स जाबाय। अच्छा बर'ना दैमारिया मेम'रियेल। परवाना मैं तेरा परवाना, प्रभु मैं तुम्हारा परवाना। बानजाय जानाय बेनो अननाय आरोखि। दा माब्लाबा अननाया बारा जायोब्ला मा जायो, दिबाना जायो आरोखि। न'खरा फ्लेट होफैदों आरो ने। भालुकमारिया माने 100 इयार्स अल्ड जाबाय नालाय, बिनिनो मोनसे सेन्चुरि जुबिलि खालामनाय जाहैबाय आरो बेयाव जों बेयावनो बेरायनो फैबाय। मानसि लाबोआखै बे फार्स्टनिफ्राय जादों थारमाने बे गामियाव मानसिफ्रा बेनो फार्स्ट आरो माबायाव 1960 दा ओंखायनोथ'